थांनोसै लोगोफोर जाबाय नै टमटम मालिका नैबो आइ बिखुनजो आंनि खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय आं दिनै थांनो नागिरदों दाबसे जायगायाव नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नोंथांमोनाव नै टमटम मालिका नैबो आइ बिखुनजो आंनि सब आइ बिखुनजो जादों लोगोफोर गासैबो आइ बिखुनजो लोगोफोर आंनि बिखुनजोफोरा आइ बिखुनजो लाइक कमेन्ट खालामना हो लाइक कमेन्ट खालामना हो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर जोंनि माइफोरा गैथाराहाय गांथावजोब्बाय मायाव लोगोफोर जों डाक्टराव फैदोंमोन डाक्टराव फैदोंमोन लोगोफोर नै फिसाजों मेथाइ जानो नागिरदों बि नै गथ'ना मोखाङाव माबा जाजोबदों बै मोजां जा लोगोफोर जों दा गामियाव थांबावनो नागिरदों आरो माइरं होग्रा लानाव माइरं एजेन्ट सानाव जों थांनो नागिरदों दा नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर जों थांगासिनो नै दायो आइ बिखुनजो लोगोफोर दंफां दानदो गेदेरफोर लाहा सिनायखायोदां नोंथांमोना बे आब'खौ गासैबो सिनायखागोन नोंथांमोना समायनाथार आगैयानो हाब बांगालि लदमा गोदोर दानि बारिखौ नायनो गय बारि नै लोगोफोर ओमफ्राय फैलाय थालिर गोजा नुगोना नुवाखै नै लोगोफोर थालिरानो गोजा बिफाङाबो गोजा नोंथांमोना नुफेरबायना बेबायदि थालिरखौ नांगौबा फुलि लांफैनानै नै बिबो आंनि आइ बिखुनजो गावदां नै लोगोफोर जों थांनोसै न'आव थांनोसै लोगोफोर जाबाय ओरैनो लाथ' होननायखौलाय थुलाय नै बिबोनां सिख्ला सेंग्राफोर सोरनोबा नांगौबा बिबोनांखौ स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय